마음대 내 마음 나를 라보대. 네 많이 라보야 돼 그러면. 네. 네 많이 그대 사이드 가면 돼. जोङो जाय बांसिन सिरियासआव दङ बिसोरनि थाखाय जों बिनाय जागोन जायफ्रा सिरियास एबा थाबायनायाव गोबां लोरबां थाबायनो हायै बिथांमोनखौ जोङो बिग्रोनाय जागोन बिनि उनाव गासैबो बिजानो फैनायफोर दं बिथांमोननि थाखायबो जों बिनाय जागोन आरो दिनैनो फैबाय दिनैनो सोखाजागोन बेखौ सानना फैदोंब्ला बे गोरोन्थि दिनै नङा गाबोन सानसेब्लाबो नोंखौ जिसुआ दांगोन गोबांथार जों इसोरनाव फोथायनो थानांगोन आं जेब्लायबो बुङो सोखाग्राया आं नङा इसोरासो आरो नोंसोरनि फोथायनायसो सोखाजागोन जोङो बिनि थाखाय जों बिनोसै बे आथिङा फारसेथिं फारनैनो बबे मा जायो नोंहा दे बुंनाय नैबे खर'आ गैया खावसे एसे फात्ता मोना खर'आ बेनो सा माने गिलिर जायो गिलिर थारमाने सिगां माबा प्रेसार जानानैहाय माबा खालामो ओमफ्राय ओइ आथिङा आलु बे आथिं आलु होननायजों बे पेरालाइस बायदि जादोंमोन नामा पेरालाइस बायदि जादोंमोन पेरालाइसानोखा पेरालाइसानो जाखादोंमोन पेरालाइसानो दा जों बिनि थाखाय फोथायो दे जों बिनोसै दे अननानै नोंसोरो आरो बयबो बिना हो जोङो दे गोबां पेरालाइसफोर दिनै फैदों बिसोरनि थाखाय जों बिनो आखाइ खबजना थादो दे इसोर मावनो हायो जेबो दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर अ जिसु नों मावनो हायै जेबो गैया जेरै नोङो ससे गोथैखौ थाबाय होदोंमोन खानाफोरखौ गुनु खालामदोंमोन लेंग्राफोरखौ थाबाय होदोंमोन गोबां सुबुंफोरखौ नों मोजां खालामदों दिनैबो नोङो बे दुखुथिया लेंजोखौ नोंनि गोथार आखाइजों दांनानै दानो मोजां खालामदों बिनि पेरालाइसखौ गोख्रों खालामदों बिनि आखाइ आथिं बिनि खर' मेलेम गासैयावबो थानानै नों बेखौ गोख्रों देहा होदो अ फोरबो नों मावनो हायै जेबो गैया नों गोसो जायोब्ला दानो नोङो बेखौ नों मोजां खालामनो हागौ बिनि सानाय सुनाय बिनि थाबायनो हायै गासैखौबो नों गोसो जायोब्ला दानो मोजां खालामनो हागौ बिनि मावबोनाय बिनि आइ आफानि आबै आबौनि मावबोनाय गासै पापनि जारिमिनफोरखौ निमाहा होनानै नों बेखौ अनखांदो नों बेखौ थाबाय होदो नों बेखौ मोजां खालामदो हालेलुया हालेलुया आंनि फोरबो आंनि इसोर नाजारा जिसुनि मुङै जों बुङो बे गोख्रों जाथों नाजारा जिसुनि मुङै जों बुङो बियो थाबायनो हाथों नाजारा जिसुनि मुङै जों बुङो बे मोजां जाथों हालेलुया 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 जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार नोजोर जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबायदिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनि दाय खालामखौ जोंनो नागार जेरै जोंबो जोंनि दाय खालामखौ जोंनो नागार आरो जों खान्दाराव जाला बबेखौ नामनिफ्राय जोंखौ बोखा आमेन खुलुमो मारिया नायजों फननाय फोरबोनि लोगोसे दं हिन्जावफोरनि माबानिनो बाख्नाय जाग्रा आरो बाख्नाय जाग्रानि गोबोरथाय जिसु अगोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय नाजारे जिसुनि मुङै आमेन
네, 냉나자리 뭐야 하친 고정 몇번 고정 지스는 뭐야 지스는 뭐야 아까 겁나데 지스는 뭐야 돼 한바 예수님 거야 한바 아빠 예수님 거야 네, 빨리 가봐야 돼. 네, 지스는 뭐야? 가봐야. 아까 없나가 돼. 아까 가봐라. 네, 빨리. 가봐라, 할렐루야. 알고 고청. 할렐루야. 알고 할렐루야. 알고 할렐루야. 할렐루야. 네. 아침 거리 칼럼 돼. 내가 아침 거리 칼럼. 아침 거리 네. 가나 할 시간에 나나 가나 할 시간. 가르바. 에세 가르바. 가봐라 가 겁나 돼. 봐. 잡아 랑데. 한 마이 사이 돼.